ओइ नै जाहानि असिङा लेसु दंफांनि सिङावनो हाननानै लेसु जादों। बिदि जायो नामा मानसिया? खाना लाबोबाय एसे मोजां जिरायनानै जाथों होननानै आं सियार लाबोना होबाय। सियाराव लाबोनानै दोननो हानायखौ आरो लाफिननानै थांनानै जाहैबाय। बिदि जायो मानसिया। मोसा मोसा जाबाय था सोरबा लामाथिं नुलांबा आंखौ। सोरबाखि दंफां सिङाव जाबाय बायो। बोसोरसे ओरैबादि मोदोमगोनांमोन ना लेसुआ। एबार अखा गैयैखाय बारा मोदोम जायासै। अखा मोनासैना जाय समाव अखा मोननांगौ। गिदिर गिदिर खामानि स्नि पुरा दुमलादों। गोदानमोन खोमा फिसामोन बेगरा गोदानमोन खोमा बोसोरसे गोदानमोन गोदान खोमा नङा। नै जाम्बिया न'आव मोनजायैनि बेयाव फैनानै मोनजाबाय नै लेसु। न'आव गैयै समाव बिराद जानो लुगैयोमोन दा बेयाव न'आव मोनजाफैबाय नालाय जानो बारा लुबैला आरो थाइसे थाइनै जाबानो जाबाय। सिगांहालायनिखौ बायना जायोमोन न' खाथियाव आयं लानाव दंमोन बिदि जायो। खनसेयावनो थाइनै थाइनै सोदो बिगुरखौनो जाफाबाय हनै बिगुरानो हाबफाबाय। एम्फौ थायो मायो। लामानि मानसिफोर गोमोन गोमोन जाथारबाय सिरि जोबसिगोन दहाय बार बारनायाव सिरिबाय बिराद। सिरिसिगोन सिरिहांबायनो मोनबायना मोनथारबाय। बे नों जानाय गोजा नै ब्रेव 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 ब्रेव। आंनिया फिसा बारा गोदै नङा। नै बेयाव जानाय मानसिया थाइनैसो आं लाबोदो सेराव दङमोन आं जाला गोदैद्राय होननायखाय जाबाय। एसे गोदै नांगौनि बारा गोदैखा ना जुस खालामबा मेरला जुस ओंखारगौमोन बे। बै सानाव दंमोन आइ लाहाना बानायग्रा जाहानाव गैया। न'आव थानायबा बानायनो लोंगौमोन आं। पियर जुइस मोनलोंगौमोन माबानि लेचिनि पियर। ओइ जानोबा गुसु सोब बे जानाय गोजा नै आं जानाया आं थाइब्रैसो जादों आंबो जायाखै नङा गोदैद्राय जादों।